दैयाव दुगैनो थांनानै सानै खुदियाया गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला सिंनि फकिराग्रामनि साखाथिजों बोहैलांनाय गङिया दैयाव दुगैनो थांनाय सानै खुदियाफोरा गोमानानै दं। दैयाव दुगैनो थांनानै गोमाना थानाय सानै खुदियानि मुंखौ 14 बोसोर बैसोनि मनीष राय आरो 15 बोसोर बैसोनि सुर्य राय होनना मिथिनो हादों। गुबै जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला माखासे लोगोफोरजों गङिया दैमानि सायाव थानाय प्रतापकाटा रेल दालांनि सिङाव दुगैबाय थानाय समावनो सानै खुदियाया दैनि दाहारजों बुसोमजानानै गोमाना थायो। उनाव जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननानै पुलिसनि मोनसे हानजाया जाथायथिलियाव नुजाथियो आरो दैयाव गोमानानै थानाय खुदियाफोरखौ नागिरनायनि राहाखौ खालामो।